भाइराल भिडिअ बा हले बयबो सापर्ट खालामो दै Good morning everyone, welcome back to the channel. लोगोफोर नोंथांमोना गोदान YouTube चेनेल खुलिब्ला नोंनि लोगो थासेयावबो नोंनि लोगोफ्रा बांसिनानो साबस्क्राइब खालामनो नागिरा जेब्ला नोङो लासै सिनाय जानाय जायो बयजोंबो नोंनि साबस्क्राइबारा गोबां जायो अब्लासो माने नोंनि लोगोफ्राबो नोंखौ सापर्ट होयो बेबायदि आरोना दा जोंना लोगोफोर थासेयावबो गोदान जुदि आङो चेनेल खुलिब्ला आंनियाव 20 जन 25 जन बेफोरबायदिल'सो साबस्क्राइब खालामगोन आरोना नाथाय नोंथांमोना मोनसे भिडिअ नुवाखै जानो हागौ बिनि थाखायनो आं दिनै बे भिडिअखौ लाबोबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय दा नोंथांमोना क्रिस्टियानो रनाल्डो होनबाथाय गोबाङानो मिथिखायो जानांगौ क्रिस्टियानो रनाल्डोआ फुटबलार माने सारा बुहुमावनो सिनायजोबो बिथांखौ दा बिथाङा इउटुब चेनेल खुलिथ'वाखैमोन मैया सानसेल' जादों दाखालि बावै इउटुब चेनेल खुलिबाय खुलिनाय लोगो लोगो बिथांनिया 27 मिलियननि बारा जाबाय दिनैसिम नै नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन बिथांनिया इन्स्टाग्रामाव 636 मिलियननि बारा दङ आरोना बिना फलोवार्सआ दा बिथाङा माने इउटुब चेनेल खुलिथ'वाखैमोन नालाय इन्स्टाग्रामाव बियो माने स्ट'रिसल' होदोंमोन आरोना आङो इउटुब चेनेल खुलिबाय होननानै दा गोबां मानसिफ्रा माने बेखौ साबस्क्राइब खालामहैबाय आरोना बिथांनि चेनेलखौ थांनानै क्रिस्टियानो रनाल्डोआ इउटुबाव वर्ल्ड रेकर्ड लाखिबाय माने रावबो सानसेयाव बिदि 1 मिलियननि बारा साबस्क्राइबार मोनफेराखैमोन आरोना दा बिथाङा खुलिनाय लोगो लोगो 1 मिलियनल' नङा बेना 20 मिलियननिबो बारा जाबाय आरोना 27 नि बारा जाबाय दायो केजान आं भिडिअ बानायनायनि उनाव दायो 40 मिलियनबो थांगोन जानो हागौ बिथांनिया क्रिस्टियानो रनाल्डोआ वर्ल्डआवनो रेकर्ड लाखिबाय आरोना इउटुबाव बिथांनिया 24 घन्टानि गेजेरावनो 20 मिलियननि बारा साबस्क्राइबार कमप्लिट जादों नालाय 100K आव जेनाखि जोङो सिलभार प्ले बाटन मोनो इउटुबनिफ्राय गिफ्ट मोनो बेखौबो मोनबाय बिथाङा बिनिफ्राय 1 मिलियन जाब्ला जोङो गोल्ड मोनो बे गोल्ड प्ले बाटनखौबो मोनबाय बेनिफ्राय जोङो 10 मिलियन जायोब्ला जोङो डायमन्ड प्ले बाटन मोनो बेखौबो मोनसिगोन बिथाङा माने गोल्डखौ मोनग्रोबाय आरोना नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन बिथाङा भिडिअ बानायदों बिनि सायाव फिसाजोफोरखौबो लानानै भिडिअ बानायदों दा जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव सोरबाफोर बेफोरबायदि हागोन नामा दा जोंनि बर'फोरनि गेजेराव हायोब्लाबो सोरबा बायदिया सानसेयाव 100K खालामनो हागोन जानो हागौ आरोना जायफोर पपुलार सिनायजानाय बयजोंबो एकदम गेम गेलेग्रा गावनि केरियारखौ बानायग्रोनांगोन अब्लासो माने इउटुबाव चेनेल खुलियोब्ला सानसेयावनो बेफोरबायदि साबस्क्राइबार बुथुमनो हागोन आरोना दा बिथांमोनखौ क्रिस्टियानो रनाल्डो मोनखौ सारा दुनियावनो बिथांमोननि फुटबल गेलेनायखौ मोजां मोनो सारा दुनियावनो सिनायजोबो अल वर्ल्डआवनो सारा बुहुमावनो सिनायजोबो आरोना बिथांमोनखौ दा जोंनि इन्डियायाव सासे दङ बिराट क'हलि होननाय बिराट क'हलिया जिनाखि क्रिकेट गेलेयो बिथांखौ दा बिराट क'हलिया इउटुब चेनेल खुलिब्ला बिथांनाबो थांगोन आरोना 1 मिलियनाथ' ओरैनो जागोन बेना आधा घन्टायावनो 1 मिलियन जानो हागौ आरोना बिराट क'हलियाबो जुदि इउटुब चेनेल खुलिब्ला बिथांनाबो सानसेयावनो 1 मिलियननि बारा थांगोन आरोना बेनाबो 20 मिलियना आरामसे जागोन बिथांनाबो 270 मिलियन दंखायो नालाय इन्स्टाग्रामाव फलोवार्सआ दा बिथांमोना गोबां फेमास बयजोंबो सिनायजानाय सारा दुनियावनो बुहुमावनो सिनायजायो बिराट क'हलिखौबो बयबो सिनायो बिथाङा माने क्रिकेट गेलेयो नालाय क्रिकेट गेलेनानै बिदिनो मेरला मेच देरहाबोबाय बिथाङा बिराट क'हलियाबो जुदि इउटुब चेनेल खुलियोब्ला बिथांनाबो दसेयावनो 24 घन्टानि गेजेरावनो 1 मिलियनाथ' ओरैनो जागोन बेना आधा घन्टानि गेजेरफोरावनो जानो हागौ आरोना गोबां मानसिफ्रा सिनायखायो नालाय बिथांमोनखौ दा बिथांमोना बयजोंबो सिनायजानाय मानसिखा क्रिस्टियानो रनाल्डोना इन्स्टाग्रामाव फलोवार्सआनो 636 मिलियन दंखायो आरोना दा बिथांनिया जिनाखि जोंहा मिस्टार बेस्टआ जोंनि इउटुबाव नाम्बार 1 इउटुबार माने आमेरिकानि नालाय दा बिथांखौबो बारनो हागौ आरोना क्रिस्टियानो रनाल्डोआ दा बिथांना मेरला फलोवार्स दंखायो नालाय दा जोङो बयजोंबो सिनायजानाय मिथिजानाय जायोब्ला जेरावबो लामा आन्दाया आरोना नोङो टाउन सहरावनो थां नोंखौ बयबो माथो होयो टाउन सहरावनो थां नोङो सोरनिबा हेल्प बियोबा हेल्पबो होगोन नोंखौ बेफोरबायदि आरोना दा बेनिखायनो जोङो बयजोंबो सिनायजानाया मोजां बयजोंबो माने मोजां मोनजानाया मोजां बेनिखायनो बिथांमोना माने क्रिस्टियानो रनाल्डोआ इउटुबाव चेनेल खुलिखायाखैमोन नालाय दा बिथाङा वर्ल्ड रेकर्ड लाखिबाय आरोना खम समनि गेजेरावनो 24 घन्टानि गेजेरावनो बिथाङा 20 मिलियननि बारा साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हादों दाथ' नै आं भिडिअ बानायबाय 30 मिलियननि बारासो जानो हासिगौ आरोना दसे उनावनो थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन माने आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ लाबोबाय आरोना थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनाबो बिदिनो केरियार बानायनो नाजाब्लानो जाबाय नोंथांमोनाबो फेस बानायनो नाजा बयजोंबो मिथिजानो सिनायजानो नाजाब्लानो जाबाय अब्लानो नोंथांमोना इउटुब चेनेल खुलिब्ला दसेनो जागोन आरोना दा बयजोंबो सिनायजाग्रो दा नोंथांमोना जुदि रावजोंबो सिनायजायाबा नोंनि लोगोफ्राबो नोंखौ थाब सापर्ट होआ जेब्ला नोंना साबस्क्राइबारा बुरजा जागोन अब्लासो सापर्ट होयो आरोना जोंनि लोगोफ्रा आंनियावनो मर देन 1000सेनि बारा दङ माने वाट्सएप स्टेटास नायग्रा लोगोफ्रा आंनियाव आङो मालाबा भिडिअ होयोब्ला 1 घन्टा गाहामावसो 100-200 बिदि भिउस जायो बांसिनानो सापर्ट खालामनो नागिरा आरोना जोंना भाइराल भिडिअ बा हले बयबो सापर्ट खालामो दै बेखौ नंखायखौ मा बुंनो थ' बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय